जना जनदा रायजोनि खामानि मावदोंलै नै अ नै रायजोनि खामानि मावग्राफ्राव नै ओइ देन्जारखा मावथिखा नै ओइ मा ओरै फैलायबाय नोंसोरो हा बहा बहा होननायनि नोंसोर जा मय मय नङा अर सावबावदों नै नै हैयो लास बानायनांगौ रा बानायालाय बोथोर सानाय जाला बेखौ जानांला जोंना रायजोफ्रा खमथारलै नै आंखौ सासे खुबैनो नागिरदों नालाय बे सुबारखौ बोथाबलायनानै खेबनोलां नालाय आंखौ खुबैलाय हरदोंसो ओइ होलाय सालाबो होलाय अरे वह कहाँ जाएगा बिहार में जातली बिहार में कुछ काम है क्या अरे यार बिहारी बा मानो जोब्बाय खामानिया साहा पार्टिनिया नालाय जोब्बाय सेस नै नै बा नायदो नै मावथिफ्रा जोंना खमबावसोलै जोंनि रायजोफ्रा खमबावसो नै नुवाखै मा खुरा रायलायदो मुलि होनो नागिरदों आरो एम्फौ बिलाइखौ मुलि होनो उनजों मा खालामो नै लेवरा खोन्था होथारगोन नोंखौ नै आंखौ खुबैनांगौ नै सोर बाप ओइ जोंहा रायजोनि खामानि नालाय फिसा बारायना फैदों आदै बिमायालाय बहा थांखो ओइ न'आव थांदों नो ए ओइ कहाँ जाए बा बिहार में मा होनखो आं बुजियासैलै नोंनि रायलायनायखौ दरभंगा में घर बा डर बानो ओइ मालायनि बेरायखौ सिफाय जोब्बाय सेसलै नै सेस होनावलाय आइ होबाय हनै माखौ जावबाय रागा जोंबाय बे जोनाब्रा मा मालायनि बेरायखौ सिफायगोन नोंसोरलाय दरखार दङ होगोनरा प्रमद बर'नि आमोलाव नुदों आं माबायदि मावनानै फैसा मोनो जोङो सुइजारलेण्ड ना सुइजारलेण्ड बानायसिगोन होनदों नामा दा सुइजारलेण्ड ब्रा ओइ बोरै जाखो नोंलाय बाखोना माखो बांद्राय लाजि फोनांनालै ओमफ्राय हाबा दुखु मोनलायलाङो गोसोफ्रा होनलाय गोसोफ्रा बे समफ्लफ्रासो बावनो सुइजारलेण्ड बानायसिगोन ना आदसा थाबलाय कहाँ जानो